खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दं सलेंफोर दिनैहाय जोङो आइमोननि बे मा होनो बारियावहाय मैगं लायनो नागिरदों आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थादो मा मैगं मोनो मैथा गोजा मैथा बांगाल दं होनदोंमोन मोनगोन ना मोना नायलांबाय थादो बिराद सान्दुं गोसा दुगैखांबाय दासो साहा लोंखांदों नायलांबाय थादो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ सान्दुं गोसाथार माथो मोनामखोथाय बोरैबा मोनामोदै माबासो नस्थ' जाबायना ना गोरान बे सिनिफ्राय माबाया दै हाबना माबायो गांगाया हनै फांसेल' नुजाथारसै बांगालालाय माथो मैथायानो खोन्दा गोजासो मालाबा लांफैखांबाय नामा मैगं लांफैदों बारियाव जि सान्दुं गोसाथारलै
gila. Iya. जोगोनारबो दंमोन माथो दासो थायांदों जोगोनारा नै मैथायानो गैया माथो 차원적 잠시 말 나가는 거. này tại vì mình chỉ thật জঙ্গলবাড়ি birat मोनबाय ओइथिं थाङोबा हाग्रा गुदि बे फख्रिया एफा गुवारा नोंसिनि दा नामा जंगलबारि बेंखौ बेखौ बेयावनो ना हमनो लिंहरदोंमोन जोथ' हरथारसिगोनसोना आंखौसो मागोन ना सालोंहैयो आं नोंनो खेबनो रोङाबाबो खेबासै होनलायो आंनियाव देखायदे नै फख्रिया फख्रि जंगलबारि नुथारदों थालिर गोलाव थांसै जाबाय जुदालिखौ लाबाय बाबा बिराद लेवाद दंलै सिलाय सातबा बाबा खेवनांगौनो दा दुस्थ' खालामबा गावनाय जागोन बेखौलाय सिलायखौ ओइथिं दोनथ'ना आंनि दख'नायाव दा नांजोबसिगोन ओमफ्राय बेफोर जाबाय जाबाय थांसै बेवहाय जाबाय थांसै बेवहाय